गाइस लोगोफोर जोंना नै खामानिया दिनै बिदि मोनलायबाय आरो ना खेवना होनाय बेखौलाबायना होनांगौ ओइयाव हेन्देलाव फिदिंनांगौ आरो बिनि उनाव नै सावजों नाख्लायनानै हामबारजों देना होनांगौ ओमफ्राय बिदि बायदि गबोबाय थासिगोन आरो नुवाखै जोंना लोगोफ्रा मायाव मायाव जिरायना थायो नै साबो सोनानै मेंबाय नै मायाव बास्तावलावजोबो आंबो बास्तावदों आरो दहाय ससे थाबायनोबो हायो आरामसे गुफुंजोबजाबाय लाखिनो देखो थांफिनदों हारसिं थांफिनदों इयो गाइस लोगोफोर नै दा रेल दाबायावनो गाखोबोबाय जों नै अन्थायाबो जा खमखा दिनै अबा फुल दं अबा फुल गैया नै मेंला जोब्बाय जोंना बुन्दुफ्रा नै ना हाद्रि दं एसे नै गुफुंजोबजाबाय आरो एसे सिगाङाव गारबावगोन आरो ना गाइस लोगोफोर गारबावनांगौ दं नै जेराव दाख्लै गारखांबाय अन्थाइखौ नै बेयाव मोजां जाजोब्बाय दा गैयै जायगायाव गारलांबाय थागोन अब्ला थल' गलांनांगौ नै इदि खालामनायावनो जायगा सिनारिफोरखौ देखायहरनोसै आं एसेनो नै नायदो नोंथांमोना ओइ लाखिबाय ओइ गाइस लोगोफोर खामानिया जोंना जोब्बाय नै दा गरायसरि स्टेसनखै थांगासिनो दं आरो ना बे ट्रेनजोंनो जोङो खालि जाजोब्बाय जाबाफ्रा अन्थाइ गैला गोजौआव गाखोनो नंदोंमोन आं गोजौआव गाखोनो जालाना अन्थाइ खालि जाजोब्बाय ओइ कालारखौ डेन्जार साइज नुदों माथो नै जोमैलुखाय हा गाइस लोगोफोर ओरै नै लोगोना आखायानो दोलाजोब्बाय देखायलाय गोजा बोरै मावखो नोंलाय अन्थाइ नांदों साबुलजों नांजाबजादोंना लहाफ्रानो डेन्जार गोरा थार साखाखौ नाय देखायना र' नै साखाया डेन्जार खारदों नै ओइ मबाइला थल' गलांगारोलै बोरैबाबा बार थान्दा जालांसै जायगा सिनारिखौ साफायलांसै आं एसेनो हा ना गुरदोंमोन जायगाफोरखौ देखायलांसै आं एसेनो सिनारिखौ ओइ खर'आ सहैबायानो लोगोफोरा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना अननानै खामानि मावनायखौ नुनानै एसे अनखांखां मोनदोंबा आंनि मिक्सार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार होदो कमेन्ट खालामलाबायदो आरो ना गाइस लोगोफोर नोंथांमोना हाजासे शेयार खालामनांगोन साबस्क्राइब खालामनांगोन आरो आंनि चेनेलखौ फेदेरनो नाजादो अननानै नैबे भिखारि साइज इउटुबारखौ एसे मदद खालामनानै होदो उफाय गैयालै गाइस लोगोफोर साइडआव खामानि मावलाबायनानैसो रिसार्ज होनांगौ मबाइलाबो जेन थेन बायनायसो साइडआव खामानि मावनानै हाजिरा मावनानै उफाय गैया गोरिब अबस्था जाहैबाय बाय बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जायगा सिनारिफोराथ' बिदिनोसै जंगलबारि न'बारि